माबायदि लाइन जालायबायलै नै बिजयनगराव wah देन्जार लाइन जाखादों आरोना नै wah गारि फिसाफ्रा माबायदि लाइन जादों नै नायदो लोगोफोरनाय माबायदि लामा हगारलाया नै गावजों गावनो मानिफ्राय बिदि गिदिंलाबायखो बेलाय देन्जार खारोना नै फुरा बिराद जाम आरोना मा खालामनो ओइस आरो इमान बेबाबो 2 किल'मिटार जागोन आरोना फुरा जामानो जाम नै आयौ नायजालालै सयथिबो नायदो नै लोगोफोर माबायदि जाम बिजयनगराव गुवाहाटी मिर्जा बिजयनगराव ओरै साइड साइडआव फुरा दखान दं आरोना नै है बोरै बोरै ओंखारबोदोंलै टमटमालाय है नोंथाङा साइडजों ओंखारदों साला माबायदि अखा बारदों बे थावदिफोरना नै थावदिफोर गेजेर मोनलायबाय नै माबायदि जामान जाम आरोना नै हाब माबायदि जायगायाव लोगो मोनफैदों आंलाय फुरा जामान जाम नै नायलाय माबायदि गारिया नांहां थ' खालामनांखाबाय दा बे बाइकआनो थैनोसै लुबैदों मादोंमोनब्रा बेला जा टमटम जा पार हो थांदों नों बेथा लोगोफोर दायो आं थांबाय थादों आरोना बिजयनगर नायलांबाय था दायो आं थांबाय थादों माने बिजयनगर मोनबाय आरोना दासो ओमफ्राय खाथियावनो गारगोन बिजयनगरावनो जायो होमबा नायलांबाय था खोन्थालांगासिनो दं नोंथांमोननो